बाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय बे सल'आनो जादों गोदो सासे बिराद गिदिर माहाजोन दंमोन आरोखि लावगा माहाजोन होननाय बिराद माहाजोनखा आरोखि हाया 100 बिगानिफ्रायबो बारा दङ आरोखि दाहोना रुवाथि एखेबारे ग्रोम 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 लाखायो आरोखि खिन्थु मोनसे हुदा दंमोन दाहोनाफोरनोबो जेला गहां गहां जाबाय होमबा दाहोनाफोरनोबो बेथनखौ हरामोन आरोखि रुवाथिफोरखौबो बिदिनो खालामोमोन जेला गहां गहां जायो होमब्ला माने दावराव खालामनानै होखारफ्लायोमोन आरो माने बेथन गनायनि खालामोमोन दाहोनाखौबो बिदिनो खालामोमोन रुवाथिफोरखौबो बिदिनो खालामोमोन लावखारफोरखौबो बेबादिनो खालामोमोन दाना एखेबारे बेबादि बेथन होनो गनायनि होखारो नालाय दाना लासै लासै दाहोना रुवाथिबो मोनला आरोखि बे लावगा माहाजोना दाना लावगा माहाजोना दाहोना रुवाथि मोननो थांला बयबो मोनथिजोब्बाय खुनु दिन लावगा माहाजोनाव दाहोना दाथायोलै बेथन होनांगौ समावबाथाय होखारो आरो बेथन हरा ओरै होननानै बयबो मोनथिजोब्बाय आरो दाना दाहोनाखौनो मोनला रुवाथि मोनला लावखार मोनला बे लावगा माहाजोना हाफ्रा ओरैनो 100 बिगानि बारा दं बेफोरखौ हालेवनोनो माइ गायनो फुनोनो एवनोनो मोनला दाना मा खालामबाय बियो दाहोना मोनथारैनि सासे बोराय दंमोननो बे सासे बोराया हायना मुलि रोंगौ आरोखि हायना मुलि रोंगौ दाना बे बोरायनाव मा खालामहैबाय बे हायना मुलि लायबाय आरोखि लावगा माहाजोना दाना हायना मुलिखौ लायनानै सोलोंनानै माने एखेबारे दाहोना रुवाथिखौ मा खालामबाय बियो मोनबाय आरोखि हायना मुलि सोलोंबाय नालाय हायना मुलि होयै होयै दाहोना रुवाथिफोरखौ मोनबाय आरो दाना बिदिनो दाहोना रुवाथिखौ मा खालामो बियो बिदिनो मोनलायबाय दाहोना रुवाथिखौ मा खालामलायबाय जेला बेथन हरनांसिगौ गहां गहां जानोसै होमबा मा खालामलायबाय दाहोनाखौबो रुवाथिखौबो नोंसोर जुदि हाबा लालायोब्ला नोंसोरनो आं हाबा खालामना होगोन ओरै होननानै बुंग्रा जाबाय आरो दाना बिदिनो दाहोना रुवाथिफ्राथ' थानो जानो जायगा गैया नालाय हाबा खालामनोबो हाया नालाय दा सोरबा दाहोनाया बुंनोसै आरोखि ओइ आबौ माहाजोन अननानै आंनो बै उमुक नाब्लेखौ आं गोसोथोयोलै अननानै आंनो हायना मुलि होदो हायना मुलि फुनना होदो ओरै जाबाय आरो दाना बेबायदि होनबाय नालाय हाब थिगैनो दं आबौ नों जुदि नाब्ले रुवाथिखौ लानो सानबायबा हायना मुलि नांगौब्ला होमबा आं होगोन खिन्थु बेथना हयले मोननाय नङा आरोखि आं नोङो हायना मुलिखौ होना होगोन ओरै होननानै माने दाहोनानो रायलायखोमानानै दाना मा खालामबाय बै नाब्ले रुवाथिखौ बिनि आफाखिखौ खननानै माने हायना मुलिखौ होबाय आरोखि दाना होबाय नालाय दाहोनाजों आरो नाब्लेजों माने गोसोथोलायलायबाय ओरैबायदि गोसोथोबाय माने गायनायाव फुनायावबो एखेबारे बिराद खामानिफ्राबो एरबाय गोसोथोनायजोंनो मावनायफ्रा बेबो जेना ओरैबायदि मावबाय आरो दाना बेखौबो हायना मुलि होनानै माने हाबा होनानै होलायबाय बेथना गलायबाय बेबायदि आरोखि दाना बैखौबो फैयो बै दाहोना रुवाथिफ्राबो फैलायबाय बिसोरखौबो बेथन दाहोना गहां गहांबा रुवाथि गहां गहांबा बिसोरखौबो हायना मुलि होनानै गोसोथोहोलायबाय मोजां मोनहोलायबाय हाबा खालामना हरबाय दाना बेबायदि हाबा खालामना हरग्रा जाबाय आरो दाना बिदि हाबा खालामना हरग्रा जाबाय नालाय दाना बयबो मिथिजोब्बाय थौलै थौ जोंथ' न'आव हाबाबो लानो हाला हाबाबो खालामनो रोंला लावगा माहाजोन आबौआ गावसिनाव थाबाथाय हायना मुलि होना होयोनोलै बेनावनो थाहैनांगौलै ओरै होननानै दाहोनाफ्रा रायलायो आरो हिनजावफ्राबो आमोखानाव थाहैनांसिगौहाय लावगा माहाजोनावनो बेनाव थाब्ला माथो हायना मुलि होना होयोनो फिसाय मोनो
होमबालाय बेयाव थाहैनांसिगौ ओरै होननानै बिसोरबो रायलायो आरो बिदिनो जरानै जराथाम हायना मुलि होनानै हाबा होना हरबाय आरो हाबा होना हरबाय नालाय दा मालायफ्राबो खोनानानै दाहोना रुवाथिफ्रा बेनावसो थफ्ला लायै थानो सोंफैबाय आरो दाना लावगा माहाजोना दाहोनाबो जोबला रुवाथिबो जोबला दाहोनाबो जोबला रुवाथिबो जोबला बेबायदि अबस्था जाबाय आरो दाना एखेबारे 100नि बारा दं नालाय हाया एखेबारे ओरैबायदि ग्रोम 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 गायनाय फुनाय मावनाय दांनाय बन सिननाय न' लुनाय मोसौ गाइखेर सेरनाय मोसौ खानाय ओरैबायदि माने बेनाव दाहोनाफ्रा रुवाथियानो जोबला आरो माने बेनाव थाफैब्ला हायना मुलि होना होयो नालाय बेखौनो दाहोना रुवाथिफ्राबो आसा खालामनानै फैबाय आरो दाना बेना ग्रोम ग्रोम जाबाय नालाय दस्रा माहाजोना सोमोनांबाय आरो दस्रा माहाजोना सोमोनांबाय हाबाब फिसाला लावगा माहाजोना रुवाथिखौ मोनामोन दाहोनाखौनो मोनामोन दा माब्रै इसिबां दाहोना रुवाथिया होयो बेनावलाय माथो जोबनो गैला बेनाव दाहोना रुवाथियालाय ओरै होननानै रायलायबाय आरो गामिनि मानसिफ्रा रायलायबाय मालायाबो रायलायबाय गोजाननि मानसिफ्राबो रायलायबाय माथो एखेबारे बेनाव रुवाथि दाहोनाखौ होखारोमोन बेथन होआमोन दा मानो रुवाथि दाहोना जोबनो गैयि जाखो बेनावलाय ओरै जाबाय आरो सोमोनांबाय मानसिफ्रा सोमोनांबाय आरो दाना सोमोनांबाय नालाय थिग बै हायना मुलि बे हरग्राया लावगा माहाजोननो होग्राया बे बुंबाय आरोखि नायदो आंनिफ्राय हायना मुलि सोलोङामोनब्ला बियो दाहोना मोनलामोन रुवाथि मोनलामोन दाहोना रुवाथि होखारनायनि थाखायनो बे मोनलामोन दा हायना मुलि आंनिफ्राय सोलोंनानै दा रुवाथि दाहोनाखौ बेथन गनायनि हायना मुलि होयै हाबा खालामना हरबाय नालाय दा दाहोना रुवाथियानो जोबनो गैला ओरै जाबाय आरो दाना आराव जाजोब्बाय बिराद आराव जाबाय लावगा माहाजोना ओरैबादि एभेलेबेल दाहोना रुवाथि जाबाय नों थाब्ला था थायाबा थांसो होनग्रा जाबाय ओरैबादि बेनाव थफ्ला लायै दाहोना रुवाथिफ्रा सोंफैग्रा जाबाय बेबायदि आरोखि सोरबा हायना मुलि होगौबानो बेथन नांला आंनो ओरै होनलायफैग्रा जाबाय आरो बेथनानो नांबावला माने हाबाल' जाथोंसै हायना मुलिल' होथोंसै ओरै होननानै दाना एखेबारे मा खालामबाय लावगा माहाजोना बिदिनो दाहोना रुवाथिखौ हायना मुलि होनानै हाबा खालामै हरै दाना लास्टआव मा जाबाय गावहाबो सासे रुवाथि बिराद मोजां गुफुरखौ गावहाबो होना लानोसै आरो दाना गावहाबो होना लानोसै नालाय गावहाबो गदाय लानोसै आरो दाना बे गदाय लानो नागिरनायाव मा जाहैबाय दाहोना हमबाय आरोखि बियो थां बै उमुक रैमाथि रुवाथिनो नोङो नैबे हायना मुलिखौ होखोमानो फुननानै दखनायाव फुननानै जोमग्रायाव फुननानै होनो हायोब्ला आङो नोंनोबो आङो हायना मुलि होनानै दस्राखौ हाबा खालामना होगोन जाबाय आरो दाना बे दाहोनानो बियो मा खालामबाय बे हायना मुलिखौ हरखोमाबाय हायना मुलिखौ हरखोमानायाव मा खालामबाय दाहोनाया बै रैमाथि रुवाथिनो फुनहैयालासे दखनायाव जोमग्रायाव फुनालासे गावनि लंपेन्ट गस्लायाव फुनजोबनानै लाबाय आरो गावनि लंपेन्ट गस्लायाव फुनना लाबाय नालाय दाना बैजों रैमाथि रुवाथिनाव नांनो दाहोनाजों आरो माहाजोनजोंसो लावगा माहाजोनजोंसो नांबाय दाना दाहोनाजों आरो माहाजोनजोंसो गारलायलायला माहाजोन दाहोनाजोंसो गोसथोलायलायबाय मानसिफ्रा गिलु बालु मिनिबाय हाब माहाजोना दाहोना रुवाथिनो हायना मुलि होग्राया दाना दाहोनाखौनो होना लाबायलै बियो साला ओरै होनलायलायबाय आरो दानाथ' मा खालामबावनो मानसिफ्रा बयबो नुबाय साला लावगा माहाजोना दाहोना रुवाथिनो हायना मुलि होयै गावहाबो दाहोनाखौनो होना लाबाय साला ओरै होननानै मानसिफ्रा गिलु बालु मिनिबाय
बेबायदिनो एखेबारे दाहोना रुवाथिखौबो 9 जरा 10 जरासो हायना मुलि होनानै हाबा होयै होयै हरबाय दा गावहाबो रुवाथिखौ लानो नागिरनानै दाहोनाखौ हैनो थोननाया दाहोनाया गाव फुननानै लाबायना गावनावसो नांबाय दाना माहाजोनजों दाहोनाजोंसो गोसोथोलायलायबाय हौवाजों हौवा गोसोथोलायलायबाय दाना मा खालामो एखेबारे बिराद गिदिर माहाजोन नालाय सिलायबो दङ सानफ्रोमबो सिलायजों दाउथु गावैयाब्ला दाउ खायानो दाउ गुलदुबनो बे समावथ' दाउ गुलदुब दाउ खाया मेरला दङ बिलोआव गावैबानो मोनो दाउ खाया दाउ गुलदुब जोबनो गैयै एखेबारे दङ दाना मा खालामबाय दाहोनाजों माहाजोनजों गोसोथोलायबाय नालाय सिलाय गंसेखौनो सानैजों बानलायनानै थाङो सिलाय गंसेखौनो सानैजों बानलायनानै गावहैयो बे दाउ गुलदुबखौ मोनोब्ला दाउ खायाखौ मोनबोयोब्ला फानखावरिखौ मोनबोयोब्ला एवलायफैनोसै जालायफैनोसै बेबायदि खालामो आरोखि दाना एखेबारे बयजोंबो रायजो राजानि मानसिजों मिनिजाबाय साला फाफि लावगा माहाजोन साला दाहोना रुवाथिखौ मोनामोन बेथन होनांजानो होखारोमोन होखारनानै दाहोना रुवाथिखौ मोनला दाना मा जाहैबाय सासे बोराइनिफ्राय हायना मुलि लानानै हायना मुलि सोलोंनानै साला दाहोना रुवाथिखौ बियो बराय दाहोना रुवाथिनो हायना मुलि होनानै हाबा होनानै हरग्रा जाबाय साला फाबा नांबाय दाना गावो साला रुवाथिखौ लाबावनोमोन दा साला गावनावनो दाहोनाखौ हैनो थोननाया दाहोनाया गावनो फुनना लानानै गावजोंनो नांबाय बेबादि जाबाय आरो दाना रायजोफ्रा लास्टआव बिसोरखौ नायनो हायैयाव बिसार खालामनोसै आरो लावगा माहाजोनखौ बिसार खालामनोसै दाहोनाखौ नायनो हाला रायजोनि मानसिफ्रा बिसिनि हौवाजों हौवा गोसोथोलायनायखौ नायनो हाला आखल आखुखौ नायनो हाला बिसोरखौ नायनोनो हाला रावबो दाना एखेबारे रायजो राजाफ्रा फैनानै बे लावगा माहाजोनखौ आरो दाहोनाखौ मिथिं खालामासै साला मालाय हाबा जानांगौ गैयिखौबो नोङो साला हायना मुलि फुनै दाहोना रुवाथिनि बेथन गनो लुबैनानै हरनो गनानै नों दाहोना रुवाथिखौ हायना मुलि होयै हाबा होना हरग्रा सोरनाबा न' बां गैया सोरनाबा दोननो जायगा गैया बिसोरखौ गोदाव सोराव खालामग्रा आलाय सिलाय खालामग्रा बे हाबा होना हरनाया सोरबा गोदाव सोराव जाहैबायना न' गैया दोननो सोरनाबा बिमा बिफाया होआ गोदोनि अभाब बेबायदि फापनि खामानि मावदों आरोखि लावगाया दा दिनै गावनो दाहोना रुवाथि दाहोनाजों गावजों गोसोथोलायनानै मिटिं खालामजायासै मिटिङाव ओरैबादि गावब्रा सेक्रेटारिया रायबाय साला लावगा माहाजोन नोंनि आखला बेनो साला दाहोना रुवाथि मोनामोन नोङो खारजायोमोन बेथन हरामोन आरो दा नों दाहोना रुवाथि मोनिनि साला हायना मुलि सासे बोराइनिफ्राय सोलोंनानै दाहोना रुवाथिनो हायना मुलि फुनै हाबा खालामना हरग्रा आरो दा नोङो दाहोनाजोंसो साला नोङो गोसोथोलायदों ओरै होननानै लावगा माहाजोनखौ रायजोफ्रा दोखो बुबाय आरो बुनानै दाहोनाखौबो होखारहरबाय आरो लावगा माहाजोनखौबो नों दिनैनिफ्राय बेबादि जानो मोननाय नङा नङाब्ला खिन्थु नोंनि जेसेबां हा हु दं थिं न' दं बाग्रि बागान दं मोसौ मोसा दं गासिबो रायजोआ बेबादि आखलबा लानाय जागोन होननानै बुङासै आरो रायजोफोर गोदो लावगा माहाजोना बिराद अबस्था दंमोन बेबादि जादों आरो नंथारगौ बे सल'आ गोदो हायना मुलिल' रायखाङोमोन दाहोना रुवाथिनो सोरबाबोनो हायना मुलिल' रायखाङोमोन गोदो आरो जुदि नों गोसोथोनानै मोनाब्ला गोसोथोखोमानानै थायोब्ला हायना मुलि होबाथाय मोनोमोननो गोदो हायना मुलिखौ बिराद रायखाङोमोन खिन्थु दानि जुगाव बे खामानि गैया दा सलिया आरो गोदोनि दिना गोदो थांबाय रायजोफोर बे गोदोनिसोमोन लावगा माहाजोननि सल'मोन आरोखि गोजोन्थों।